जोंना 13,000 नि अमाया नै 2,500 बेलाय 13,000 नि अमा 1,500 Jadi lalu 70 नांला जाबुरि वासो आथियाव नै सेसे दंखायो गारगोलै बेयाव माखौ एलै गारबा लानो थांदोंमोनलां बान्दारा फिसा फिसा खागोनना फिसासोब्रा ओमफ्राय अमाया देरखनो हाया होनग्रा नै बैसागुनि अमाया जोंना बिदिबो नांगौ बिलाय गावनि आन्थाखौ देरखाबायानो नोंसोर एसे अर लांनांगौ बिबुखौ बरनांगोन दे ओमफ्राय दा थैया बावनो गना थाजोबथोंसै दा बिदि खारना बिदि मोननायखौनो बायो आङो बेखौ जानो हाया आहा नाहांबाय नै मेजेमा माथावदा बै मेजेमा गोगोमनाय आयै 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 जालालां बेखौनो दा अमाखौ जानो हानाय नंला अमाखौ Terus